दा नै बिथांमोना थांनो ओंखारबाय दा नोंथांमोना क'क्राझार थांगोन ना चिरां थांगोन चिरां दे होमबा मोजाङै थांबानो जाबाय लामाफोराव मोनसे जाबाथाय खोन्थाहरबानो जाबाय दे प्रिपेयार खालामबाय नाथाय बे नलपारानि बे हाजोनि बे केसा आसाम हिउमेन राइट्स कमिसनाव मोनसे केस जाना दङ दिल्लीनि सासे जोंनि ट्राइबेल मानसिया हिउमेन राइट्सआव केस होदो बे जिहेतु हिउमेन राइट्सआव केस जाना थानायखाय डिएफअनि रिपर्टखौ पाब्लिक खालामाखै आरो आसाम गभर्नमेन्टआबो बिनि सायाव बा चिफ मिनिस्टारा कोनो पजिटिभ दाबो जेबो लायाखै खिन्थु आसा खालामदो जे बिखौ आरो बिनिफ्राय जोंनि बेनि थागिबि ट्राइबेलफोरखौ बर'फोरखौ होख्रांनाय नंलिया खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै आं थांगासिनो दं नलपारा जाय नलपारायाव जोंनि बर'फोरखौ होस्रांदोंमोन बे गुबुन गुबुन हारिनिबो दंमोन नाथाय बर'फोरखौल' होस्रांदोंमोन आरोना गोबां गोबाव जाबाय होस्रांनाया जानुवारि मासाव होस्रांदोंमोन ना जानुवारिमोन ना होस्रांनाया जानुवारि मासाव होस्रांदोंमोन दा आं बेहायनो दंफैयो अब्ला जों माखासे नुथायखौ देखायनि बेहाय गोबां इउटुबारफोरबो दंफैयो लोगोसे आरो निउसनिबो दंफैयो आरो लोगोसे बेहाय इउटिआइ मोन ना इउटिअनि दैदेनगिरिबो दंफैयो कमलाकान्त सार बिथांमोनाबो दंफैयो दा बेनिनो माखासे नुथायखौ देखायगासिनो दङ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नैबेहाय आदा देरासार इस्लारि आरो आदा अफ्रि दङ बिथांमोना नैबे गामसाजोंनो फैदों माबानिफ्राय क'क्राझारनिफ्राय ना चिरांनिफ्राय गामसाजों फैदों बिथांमोना फुंबिलिनि 7 रिंगायाव ओंखारबोदों बिथांमोना ओमफ्राय बे मोनफैदों 11 रिंगासोआव मोनफैदों ना 11 रिंगासोआव मोनफैदों बेखिनियाव ओमफ्राय दा बिथांमोना माखासे खोथा सावरायगोन दा बे ओरैनो जिरायथ'गासिनो दङ अब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै नलपारायाव बेबायदि मिटिं जादों बेहायनो कमलाकान्त सार दंफैयो लोगोसे बे गोबां रायजोफोर दंफैयो रेभिनिउ कमिसनारनो अर्डार होदो रेभिनिउ कमिसनार डिसिनो हरबाय डिसिआ डिएफअनो हरबाय डिएफअआ अलरेडि प्रिपेयार खालामबाय नाथाय बे नलपारानि बे हाजोनि बे केसा आसाम हिउमेन राइट्स कमिसनाव मोनसे केस जाना दङ दिल्लीनि सासे जोंनि ट्राइबेल मानसिया हिउमेन राइट्सआव केस होदो बे जिहेतु हिउमेन राइट्सआव केस जाना थानायखाय डिएफअनि रिपर्टखौ पाब्लिक खालामाखै आरो आसाम गभर्नमेन्टआबो बिनि सायाव बा चिफ मिनिस्टारा कोनो पजिटिभ दाबो जेबो लायाखै खिन्थु आसा खालामदो जे बिखौ आरो बिनिफ्राय जोंनि बेनि थागिबि ट्राइबेलफोरखौ बर'फोरखौ होख्रांनाय नंलिया खारन होख्रांनाय এই কারণে जों न'सेखौ होख्रांबाबो हेंथा होगोन मानोना बिनि सोरगिदिं गुबुन हारिनि मानसि गोबां दङ थांनाय जानुवारियाव जि समाव न' सेफायदोंमोन बे समाव सासेबो गुबुन हारिखौ सेफायाखै बासिख्ल' बर'खौ सेफायदों बेखौ जों सैज्य खालामनो हायाखै हायाबो आरो सेफायनो होआ जों हा मोननाय मोनैया सरकारा होयोआ बेलेग खोथा जों जेरै दङ बेयावनो रायजो जाना थागोन नलपारानि उनाव दाखालि मेयाव 13 मेयाव फिन बेयाव माने बरबारि सिलसाकुआव बे दैब' जायगाखौ बिलो माने जाम्फै माबा दैसा बानायनो होननानै जावग्लुं जावसि बेयावबो बर' मिसिं गुबुन असमिया थागिबिफोरखौ होख्रांजोबदो गुबुन हारिखौबो होख्रांदो बिनि बांसिन खहा जादों बर' बिनि उनाव मिसिं आरो गुबुन माने माबा टटेल जों 91 न'खरा जोंहा थागिबि जनजाति आरो हारसाफोर लोगो नांना असमिया लोगो नांना 91 फेमिलि बेखौबो जोङो थांनाय 20 माने मे खालि नोंथांमोनाबो दंमोन जों बेयाव धरना होनानै ट्राइबेल संघ एबसु डिसि बर' साहित्य सभा आरो इटसा जों गासै लोगो नांनानै बेयाव गथै दल संगठना जोङो धरना होनायनि उनाव मानिना गिबि मन्थ्रिया रेभिनिउ कमिसनारनो अर्डार होदो रेभिनिउ कमिसनारा डिसिनो हरदो डिसिजों आं दाखालि मंगलबाराव 30 जुन खालि कामरुप मेट्र'नि डिसि बिथां पल्लभ गपाल साहा बिथांजों रायलायना बे चिफ मिनिस्टार अनारेबल चिफ मिनिस्टारा जि डिरेक्सन हरदो जे थाबैनो बेयाव माने जायफोर थागिबि सुबुङा न' बां सिफाय जादों बिथांमोननि रिपर्टखौ इमिडियेट साबमिट खालामनांगोन होननानै अनारेबल चिफ मिनिस्टारा अर्डार हरदो आरो बे अर्डारखौ थाबै मावफुंनांगोन होननानै आं डिसिजों रायलायबाय दा फैगोन हाप्तायाव डिसिआ गासै अर्गानाइजेसनखौ लिंनानै बे 91 लिस्टनिफ्राय स्क्रुटिनाइज खालामनानै बासिख्ल'नानै बबे सोर बेयाव हा बा कम्पेनसेसन मोनगोन बेखौ डिसिसन लागोन होननानै डिसिआ खोथा होदों आरो सार नैबे नलपारा गामियाव दासिमबो लोंनो थाखाय मोजां दै गैया बा कारेन्टनि बिराद गोनांथि दं बे साराव मा मेसेज होनो लुबैयो दा बेखौ आसलते दैयाथ' नोङो भारत सरकारनि मानिनां नरेन्द्र मोदीनि मोनसे प्रजेक्ट दङ घर घर जल आरो घर घर माने बिजली बे मोननैजों थाबैनो जागोन निसय खाथियावनो दंखायो बिनि थाखाय जों लकेल एमएलए आरो लकेल काउन्सिलरखौ बुंदों लामाखौ बानायनो थाखायबो बिनि लकेल डेभेलपमेन्ट कमिटिफोरा बुंदों जे थाबैनो लामा आरो कारेन्टआथ' नै दोंखाजोबो मालायफोरा बर'आल'सो गैया गतिके बेयाव बारा नाङा बेखौ घर घर जल आरो घर घर बिजली बे प्रधान मन्त्रिनि आरो लासैनो हाया थिग जायोबा
सबके लिए घर माने मा होनो प्राइम मिनिस्टार माने माने आबाद योजनानि गेजेरजों न'बो गंफा गंफा लुनांगोन होननानै जों दाबि खालामगोन बेसे गोबाव जाफैखो जरा सारा बेसे गोबाव जाफैखो एसे गोबाव जाबाय देर घन्टासो जाबायना आदा फै ओइ दिनै लोगो बेबायदिनो थासारि नै दा नलपारायाव मिथिं जागासिनो दं दिनै दा बे मिथिङा जोबखांबाय दा बेहाय जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामगासिनो दं नै मा मा ओंख्रि आदा ना एवनाय दङ ना माने मिक्स खालामनाय बाथोन ओमफ्राय पापर दं लेबु दं ओमफ्राय इयो लाब्रा लाब्रायाव मा होखो थालिरबो नुदों आङो थालिरबो दं जोगोनार दङ लाजियानो थागोन दे जानिया दे जा आरो नै फिसा नै जोंना आब'आ गय रानगासिनो दङ मोजां जाजोब आं नोंखौ लासिगोन होननानै जिरायदो हारसिंबा एसे ओमफ्राय बे थासारिखौ मादि फैगोन होननानै बे न' बां बोसोरनि खोथाखौ गोसोखांदों आं बेसे बोसोरनि 22था बोसोराव हाग्रायाव थानायखौ गोसोखांदों आं बावहाय फैनानै बेबायदिनो थायोमोन आरोना बिदिनो सेम नायबानो जाबाय नै बेखौनो सिफायदोंमोन ओमफ्राय दा बिदिनो तुम्बुक सोनानै दङ बे जाबाय मिथिं जुथुमग्रा ओमफ्राय बिदिनो ओंखामफोर जाबाथाय बेनो ओंखाम जाबाय ओमफ्राय नैबे रायजोफोरनि सेंग्राफोर दङ आरो आदामोन दङ दादिमोन दङ आयंमोनबो दं लानांगोन ना बिथांमोना गामसाजों फैदों चिरांनिफ्राय दा बेहाय बिथांमोना फट' साफायगासिनो दं नै जोंना केमेरामेना जाहैबाय देरहासार इस्लारि आदा फुल खेबखाब्रा आंखौबो ओमफ्राय आदा नोंथाङा बे माबायदि मोनखो फैनानै जोंना सारा फैदों बिनिफ्राय देरसिन मा दं जा माने माखासे आउट कान्ट्रिनि रिलेसन माने लानानै बेहाय रायजो राजाखौ हेफाजाब होनो हादों बेनिफ्राय देरसिन आरो जोंहा मा दं जोंहा दा दिनै रंजानो हायो आरो जोंनि गेजेराव बिदि माने सारा फैनो हादों आरो नुजाफैनो हादों ओमफ्राय बेनि खामानिया बेसेबां आगबारायखो बेखौ मिथिगौ नामा एसे बेनि खामानियाथ' दिनै कमलाकान्त सारा फैदोंमोन ओमफ्राय बरबारिनि जिखुनु जाया जोंनि माबायाव आसामाव जिखुनु जाया ट्राइबेलफोरनि बिदिनो सरकारजों माने न' बां सिलिंखार खालामजानायखौ दिल्लीयाव माने साननैसोनि उनाव थांगासिनो होनदों माबा खै थारिखआव होनदोंमोनथाय कमलाकान्त सारा बुंलांदों आरो दा बावैनो थांगोन आरो ना दा बावैनो थांगोन ट्राइबेलफोरनि न' होखारजानाय बुफायजानायखौ मोनसे डाटा बानायनानै दिल्लीयाव होजोंहाय लांगोन आरो बेखौ कमलाकान्त सारा बुंदों बेबो दंफैयोमोन बे माखासे खामानिनि थाखाय इमारजेन्सि खामानि दंनो गाबोननि प्रग्रामनो बे बरबारिनि बिनि माबायाव माबा मोनसे प्रग्राम आरो गाबोन गिदिर प्रग्राम दं माने बरबारिनि सोमोन्दै बिदिनो थांबाय आरो नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ गाबोन प्रग्राम दङ बरबारिनि ओमफ्राय बे जाबाय नलपारा बरबारिया एक्सट्रा आरो बे जाबाय नलपारा बे सिगांसिन थेरबेथेर खालामदोंमोन ओमफ्राय बरबारिनिया मेयावमोन ओमफ्राय बे जाबाय जानुवारियावमोन आरो बे गोजां बोथोरनि समावमोन आरो बे मोनसे अखा हानाय समावमोन दा बिदिनो थासारि नै रायजोफोरा बिदिनो आलाय सिलाय दंलागासिनो दङ तुलसिगुरि ना तुलसिगुरि होनो बे गामिखौ नैखिजा ओरै गाखो थांबाथाय न'फोरखौ नुसिगोन आरो सिगां देखायनाया नोंथांमोननो नै आरो सान्दुङा दिनै जोबोर गोसा नायबानो जाबाय नै सान्दुङा लामायाव अखा हाबाथाय हाब्रु जाजोबो ना गारि थारि लाबोनो हाया दा इजों गारि लाबोजायो आरो ना दा हायो बिसिम लाबोनो हायो सारि साखा फैबावा बैसिम बाइकखौ दोनहोनांगौ दा नै बेहाय सानजौफुनि जानाय लोंनाय लाहार फाहार खालामगासिनो दङ
दा नै बिथांमोना थांनो ओंखारबाय दा नोंथांमोना क'क्राझार थांगोन ना चिरां थांगोन चिरां दे होमबा मोजाङै थांबानो जाबाय लामाफोराव माबा मोनसे जाबाथाय खोन्थाहरबानो जाबाय दे अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन जों दा बेनिफ्राय थांनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामबानो जाबाय लाइक खालामबानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि